ब्लगारजों ब्लगार लोगो मोनलायदों नालाय नै दुगैनानै फैबाय लिपस्टिक फोनाखै दासिमबो आंनि चेनेलखौ सोर सोर साबस्क्राइब खालामनानै होआखै खालामनानै होदो खनले खनले बुंबाय थानाय जाथारो एकदमबारे माने साबस्क्राइबारानो खमथार नालाय दा बाराया बेखायनो खनले खनले बुंफिनबाय थानाय जाथारो सोर सोर साबस्क्राइब खालामनानै होआखै खालामनानै होदो बिदि जाबाय नालाय बे गाइखेर सेरनाय मानि हमथाबायोसोमोन आंबो सेरबाय आंहाबो जि जाथ'ला नैबेनि थाखायनो हेलौ लोगोफोर आंनि चेनेलखौबो हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबाय नै मैयानि भिडिअ आङो बुंखादोंमोन लोगोफोर आङो क'क्राझाराव दंफैयो नालाय दायो ओमफ्राय नै दा क'क्राझारनि फ्लाइअभारसिम मोनबाय आरो दायो जोङो थांगासिनो दङ दतमायाव मैया हर थाबोनाय जाबाय क'क्राझाराव ओमफ्राय दा दतमायाव थांगासिनो दं आरो ओमफ्राय बेयाव दतमायाव थांनायावनो बेनि खाथि खालानि मोननैसो जायगाखौ नायनानै थांखानोसै लोगोफोर फैबाय थानोबो मोना नालाय लामा गोजान बेखायनो जोङो फैनायावनो एसे बेरायनानै थांखानोसै आरो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि न'आव थांनोसै बेनिफ्राय बिथांनि pobnai जायगा tulungapuriयाव थांनोसै दसे दैमा गौरां बीच गौरां नामा दैया गौरां दै गौरां पार्क होनो ना दाउखि पार्क होनो दाउखि पार्क गौरां दाउखि पार्क बेयाव हाबलांनो नंदोंमोन लोगोफोर ओमफ्राय सान्दुङा बिराद गोसा नालाय बेखायनो हाबलांला जोङो थांनोसै मा भिडिअ शुट लाग्रा एलबाम लाफैनायाव क्लासनि न' अबस्था नहा एसि होबाबो बिदि गरमबा बोरै जानांगौ जाखो हारसाखौ दांलाब गारबायसो आं जाला गोलोमनाया ओरै एसि होदों ओरै गरमदों खेबसेबो गरमखाया बेखौ गोलोमा मोखाङाव नाय एसे गोलोमदों आइयै बोरै एसे बोरै लामा मोजां खिथाबायना हाद्रिया फुंबाय खोमा आङो बेखायनो गरमा बारा जादों नायलाय जा लोदो लोदो लामाया मनिका मोनाव ओरैबो ओरैबो दिफु ससे थांनानै लेफ्ट साइड लामा आन्दायदों दखाना मोनबाय नों बे दखान लेफ्ट साइड बरा गारि बड'फा उपेन्द्र नाथ जोनोम जायगा जोनोम गामि जोनोम जायगायाथ' जोनोम गामि बे जाहैबाय बड'फा उपेन्द्र नाथनि जोनोम जायगा बरा गारि लोगोफोर मानसि गायजों दख'ना गोथांजों बिफांनि बिलाइ गोथांजों सिनायहरखायाखै मोनफैबाय नायलाय ओमफ्राय गाखोबावबाय जोंजों लामायानो मोननैनो ओमफ्राय बे मेन लामाजों थांसै मा मा संखा ओरैनो माबा गसाइखौ माबा थिखो थांलाबायनो ओमफ्राय गोलोमनानै हास्रा लालायबावासैसो आं मालाबासो फैफिननायसिगोन बिना दायो जोङो सफैबाय लोगोफोर मनिका मोननि न'आव बेनिफ्राय जों दा बेयाव दसे थानानै दतमा बाजार खाथियावनो आलासि जालांगोन आरो ओमफ्राय बेयाव फैग्रोबाय जोङो बिसिना ससे दावखोबोनांगौ दतमानिफ्राय ओमफ्राय दाहाय जोङो बाजार खाथियाव हाबलांबावगोन आरो
नायलाय गोलोमनाया आंनाथ' गोलोमनायजोंनो सेस जाजोबखायो मनिकानि रुमखौ सिनायला सिनुबाय नोंखौ गोजान थानानै नै आं मम' नुखायो नोंना फुरगौनो आंनिया माबाबा नोंनिया माला आइफनबाबो खामानि गैला नै बिनानाव जायो नै मनिकानि आंनि बिबोनां जोंहा बिबाजैमोना बिराद मिलायनाय मुकबां भिडिअ लाबोग्रा मुकबां भिडिअ लाबोग्रा जाया नालाय आंनिया मबाइला मनिकामोननि न'आ बिथिंबो लुगासिनो दङ मालाय गोदान नै मनिकानि न'आ लोगोफोर माबा हनै थसब थसासो लामलाबायदोंमोन जोंहा दिनै सान्दुं दुंनायखाय हेलौ लोगोफोर आंनि चेनेलखौबो होदो लोगोफोर मन्दिरा बसुमतारी आरोना लोगोफोर आंना 1K बारलांबाय थाबैनो 2K खालामदों ओमफ्राय आंनिखौबो नायदो आरोना आंनिखौनो दासिमबो 2K खालामनानै होआ मिथिबायना बिनिखौ दोननानै आंनिखौ खालामग्रोदो लोगोफोर ओंखारफिनबाय जोङो मनिकामोननिफ्राय दायो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि न'आव थांगासिनो दङ लोगोफोर गरम एसिबो होदों खिरखिबो खुलिदों ग्लासबो खुलिदों एसिबो सोलिगासिनो दं एसि होनो हाया आं बेखायनोथ' ग्लास खुलिनायखौ नुवाखै एसि होदोंबाबो आंबो गन्थंआव हाबो थिगसे ब्लगारजों ब्लगार लोगो मोनलायदों नालाय नै उल्था फैखोफिननाय जाबायना जोंनिया जों दहाय बैखैनिफ्राय फैदोंमोन आरो ओमफ्राय ओरै बारलांदोंमोन दा नै बड'फा नुवासैना नै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म रड दंखायो ए बै बिल्डिंआ नै लोगोफोर मोनबाय डाइरेक्ट हाबखायो एफा खाथियावनो दं बेयावनो फैफेरा नोङो नो बेखौ लांलां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि न'आव फैदों जों दायो मोनफैबाय नै लोगोफोर बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि न'आव बिथांनि जोनोम न'आ बेयावमोन आरो दतमा बरागारि खाथियावनो फैबाय नालाय जोङो बेनिफ्राय दसे हाबलांनानै नायलांनोसै होननानै फैबाय आरो बिथांनि गोदोनि जारिमिन हिस्ट'रिकेल माखासे फट' सेबखांना दोननाय दङ होनना मिथिनानै ओमफ्राय नै बेयो बड'फानि बिदा बिबाजैनि फिसाला होनदों लोगोफोर बियो बड'फानि बियादै बेनिफ्राय नै बिथिंबो दङ बिथांनि बिबाजै ओंखाम जागासिनोमोन आरो बेनिफ्राय बेयावनो जोङो एसे रायदावहैबाय आरो बिखौबो आं जासिया मोजां नङा गासैसो मेगन मोजां नंला आंहा सिनायखाया दायो जोङो गोजौआव थांनानै नायहैनोसै लोगोफोर गोजौआव सिङाव मा मा दङ जोंबो नुफेराखै नालाय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नै बेयाव सायावनो बाहेरायाव सेबखांनानै दोननाय फट'स दङ बेनिफ्राय नै नोंथांमोनाबो नायलांदो लोगोफोर आंबो एसे नायनानै लानोसै जायगाखौ नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय ओंखाम जालायदों नै 1986 निफ्राय 1990 नि गेजेर बनजार लालायनाय मानि बेयो बनजार लालायनाय
नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन लोगोफोर खाथिनिफ्रा आरो मिन्थिनो लुबैनायफ्रा आंबो दिनै नायफैनानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय आरो बेयाव माखासे बिथांनि गोदोनि जारिमिनारि फट'सफोर दङ सेबखांनानै दोननाय नायफैनो हागोन नोंथांमोनाबो बिथांनि हिस्ट्रिखौ एसे मिन्थिसिगोन आरो फैयोबोला आंबो फैनानै गोजोननाय मोनदों नोंथांमोनाबो नायफैबानो जाबाय फैनानै आबैयाबो गोजौआव फैबाय नै ओमफ्राय जोंजों दसे जिरायफैबाय आरो ओमफ्राय बिराद मोजां मोनोनो आबैया रायलायनो जोंजों दसे रायलायफा फैबाय आरो बिथाङा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि बिबाजै आरो ओमफ्राय जों मा लेंनो जाबाय सोमोन्दोखौ बेखायनो आबैखौनो लिंबाय आरो जोंबो दा गरमथार बेयाव बाहेरायाव ओंखारलांनोसै जोङो बेनिफ्राय नै बिथिंजायबो खामसालि बायदि दङ लोगोफोर जिरायनो थाखाय बिराद मोजां आरो जों दा गाहायाव ओंखारलांनोसै बेनिफ्राय बेयाव गरमथार बेनिखायनो जोङो गाहायाव थांफिननोसै आरो नै आबैयाबो फैबाय गाहायाव ओमफ्राय बेनिफ्राय जोंजों एसे रायलायफिनबावबाय आरो बिराद मोजां मोनोनो आबैया रायलायनो बे आबैनि हासबेन्ड आरो बियो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि बिदा ओमफ्राय बैयो बिदानि फिसाला जाहैबाय आरो बियादै जोङो दायो बिराद गोबाव जिरायफैबाय लोगोफोर ओमफ्राय थांफिननोसै आरो बेनिफ्राय जोङो दायो बिथांनि जोनोम न'निफ्राय फैफिनबाय लोगोफोर बेनि उनाव जों दा थांगासिनो दङ बिथांखौ फबनाय जायगा तुलुंगापुरियाव आरो खाथियावनो फैबाय नालाय मोननैबो जायगाखौ नायनानै लाखानोसै दायो जोङो थांगासिनो दङ तुलुंगापुरि तुलुंगापुरिनि समायना बिबार बारि होनलायनाय दुगैनानै फैबाय लिपस्टिक फोनाखै तुलुंगापुरि मोनफैबायलाय तुलुंगापुरि guys तुलुंगापुरि बिबारा नै बेयाव खुलुमहैनो हानाय नंला मानो होनबा बेखौ देख्लाफिनजोब्बाय लोगोफोर हनै बेयाव खुलुमनो थांनो मोननाय नंला आरो बिबारा मा बिबार बियो मा बिफां आं फाग्लि जानोसै माने मोनसे बिबारावनो ने मोनसे बिबारावनो व्हाइट मा कालार दं नालाय व्हाइट दङ रेड हां माहांना बियो वाव मा बिबार बियो फाग्लि जानोसै आं नुनानै फाग्लि आं बोरैबा साइज नुथारदों बिबारखौ नै बिथिंजाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि समायना मुसुखा दङ नै लोगोफोर ओमफ्राय बेयावनो नै गाहायावबो लिरनाय दङ बिथांनि माखासे जिउ जारिमिननि सोमोन्दै बेयाव सेबखांनानै दोननाय दङ आरो नै नायनो हागोन नोंथांमोनाबो फरायनो हागोन ग्रीन ग्र'ब्रा मा फिसा गोलोमनाया नायजाया ओरैबायदि गोलोमो गिदिंबाय माखासे माने आङो फ्रेश जानानै फैफिनबाय नालाय सासे बाजैमोनाव ओंखाम जानानै फैफिनबाय
दहाय थांदोंमोन ना जों जोनोम न'आव ओमफ्राय दा फैफिनबाय आरो बेयाव फैनायाव चेन्ज खालामनानै फैबाय आं गोलोमफ्रुजोब्बायमोन ना जोंना नुफैबाय थुलुंगापुरि नुवाखै होननाया फार्स्ट टाइम ओमफ्राय बेबो माबायदि टाइमाव मोनफैदों गरम मालाय फोसाबजोबनाय देखुजोबनाय गोदान रिपेयारिं खालामनाय जेला कमप्लिट जायो हेलाबा नायफैफिननोसै फट' लानोनो वाव Here is our Bodofa Upendra Nath Brahma, father of the Bodos. Deep, मिथिखायोना फट' लालाय फट' क्लिक नै बिथिंजायबो मोनसे दालां दङमोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै हाग्रा दुजोब्बाय आरो गासिबो फोसाबजायाखै खोमा गोबाव जाबाय खोमा फोसाबिया हाग्रा दुफबजोब्बाय दासो फोसाबगासिनो दङना ओमफ्राय बेखौबो फोसाबफिनसिगोन खोमा नै गासिबो हाग्रा दुजोब्बाय आरो मानो खेबनानै लानांगौ नाय मालाय हारसिंनो उल्थां फाल्थां खेबगासिनो दं नै फंबाया आसाम फुड फरेस्ट जाला गरमा सालायानो गय जानाया गोजाखा आंना जाबायना औ फट' लाला बाहाय लागोन आरो नों लानो फट' नोंखौसो होनदां आं लाया होगोन होनबालाय नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोरनै दा माबायदि जानानै दङ जायगाया दासो फोसाबगासिनो दङ नालाय एसे लासैनो फोसाबलांसिगोन बिसोरो कमप्लिट खालामसिगोन बेनिफ्राय जेला गासिबो कमप्लिट जायो फोसाबखांजोबो हेलाबा आङो खनसे फैबावगोन नायनानै लाखानाय दानिखौ ओमफ्राय फैबावबाथाय देखायफिनगोन आरो नोंथांमोननो आङो माबायदि जायो कमप्लिट जाबाथाय सारा बैथिंसो थाबायना सान्दुंमोन दा जालांखाबाय नै आङो थांगासिनो दङ लोगोफोर जोङो दायो क'क्राझारनिफ्राय दतमानिफ्राय आउट दतमानिफ्राय बिजनि दतमा टु बिजनि बिराद बेरायबाय दिनै ओरैबायदि बेरायबाय क'क्राझारनिफ्राय दतमा मा होनो बरागारिमोन ना बड'फानि जोनोम जायगा थांबाय बेनि उनाव pobnai जायगा tulungapuri बेरायबाय बेनिफ्राय दतमायावबो आलासि जाबाय ओंखाम जाबाय लोंबाय दसे रेस्ट लाबाय दा ओमफ्राय दतमानिफ्राय बिजनि थांफैगासिनो दङ सान्दुङा बैथिं मोदादा जाबायना बोरैबा फ्लाम फ्लिम मोदागासिनो दं गारि सालायबाय मालायनि गारि बिजनि सहैनोसै 1 घन्टा उनाव गोलोमनाया गाज्रि नुथारबाय नायलाय नायजाखाला सेल्फि केमेराजोंबा बारा माबा जाया माने जेखियानो जाया माने दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय दासिमबो आंनि चेनेलखौ सोर साबस्क्राइब खालामनानै होआखै खालामनानै होदो खनले बुंबाय थानाय जाथारो माने साबस्क्राइबारानो खमथार नालाय दा बाराया बेखायनो खनले बुंफिनबाय थानाय जाथारो सोर साबस्क्राइब खालामनानै होआखै खालामनानै होदो आरो भिडिअखौ माबायदि मोन्दों नायनानै अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां मोनोबा शेयारफोर खालामनानै होफैबायदो लाइक खालामनानै होदो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बिदिबा दिनैनि ब्लगा बेयावनो जोबथबाय बाय ब्लग